সমস্যা তো আসাম বাইরেও অনেক সমস্যা নেই ओमफ्राय आं खायथियाव थाबो बर्तमानाव yang 26 Hasanbari केन्द्रनि आं कंग्रेस प्रदेश कंग्रेसनि टप थिगां प्रेसिडेन्ट हिसाबै आं क'क्राझार टेनियाराव साइ प्रेस मिट खालामनो जों खारनखा दिनै आं आसामबारियाव अनेक किसुथा प्रब्लेम दं ओंखाय आबुं खाताबो दा बिसेसभावे गाय जोंनि इम्फेरां बिद्युत जेता कारेन्ट जेता इन कारेन्ट अब थाङो फायो अब सिमेन्ट नंगौ शुद्ध अब सिमेन्टया ओंखाय 11टा नगबो गाहामफाय कारेन्ट पोसक जाया कारेन्ट जয়েন্ট रिजेक्ट गया एरपरेखाय कारेन्ट एक बार तुम थांगा ओंखाय कारेन्ट दैथायमोथ' यांगो कारेन्ट चेक खायजेक गया कारेन्ट नखा सानै रक नखा हुनै रक कारेन्ट माइ यांगो दङ एखाय कारेन्टनि तो प्रब्लेम दङ एसाराखाय यांगो सारटा आसामबारि करेंगिसरा पन्चायत दंथन बेहालाबारि पन्चायत दंथन बा पुरबलखिसरा पन्चायत दंथन बा यांगो आसामबारि बनबाजार जेखुनु ब्लेस काउन्सिलाव काजकर्म तुयै रेगा रीतिमतंगिया रेगा 8-10 दिन रेगा माने परेबो पेमेंट गंडगोल पेमेंट कुन समय का पेमेंट हारिया पेमेंट माइया एखाय आं ऋण कर्जा खायदङ ऋण कर्जा बहु बुसु ऋण कर्जा खायनानि आखिनो माने हाल अवस्थाय बेहाल अवस्थाय दाबो ओरा सारा आसामबारि यांगो जनसाधारण भुक्तभोगी दंता गाबोन आं दं जे बर्तमान रुलिं पार्टी माननीय सरकारनो आं आपन कयनानि नायो जे ठीक भाबेखाय जे यांनि आसामबारि थिंनि जारा नेता दं बर्तमान जारा नेता बोर जाहाथे यांगो मकल रहरजन प्रत्येक तामो असुबिदा दं अब कि नायसन आं आपतै बुंनो कयो एखाय बरत एक बार फानो यांगो फाय जनसाधारण बुक्ति अभाब दं बुक्ति अनशन दं आपतिबो ब्रुक नायनान फायलिया सिनिमुंखा आं ताबो त्रिपुरा राज्योनि प्रदेश कंग्रेस कमिटिनि यांगो 26 आसामबारिनि प्रेसिडेन्ट सुरेन्द्र देब बर्मा आंनि सिनिमुंखा आपतै ओंखाय आथिंमोनो आं मिडिया रंनोबो आपतिसंनोबो नाहारै सिनि जे 26 आसामबारिनि बुक्ति दुर्दशा दं बुक्ति तामतन आबोनो किसा कामखौ सिनुयै आखुनै इ मिडियानि माध्यमे किसा जतन सिबायसन हिनै आं अनुरोध कयो आपतिसंनो